फैसा मोनाखै ना फरायदों बेखौ बुंलांगोन नोङो हरनि 12टा 1टायाव SNDP नि अपारेशन गुवाहाटीयाव माने गाज्रि गुवाहाटी टाउनाव बर' सिख्लाफोर हमनो मोनदों साबा माबा माबि फानोनो बिथांमोना दसेल'आवनो 5,000 10,000 20,000 मोनोनो 1 घन्टायावबो नङा 2 घन्टायावबो नङा हरसेयावबो नङा होनना बुंदों गावसोर बिसोर सिख्लाफोरा गावसिनि इज्जत बिमा बिफानि न'खरनि गासैबो इज्जतखौ जानानै गावसोर माबायदि थागोन बिसोर सिख्लाखौ लांग्रा गाज्रि लामाजों दैदेनग्रा मानसिखौ हमनांगौ आरो साजा होनांगौ घन्टायाव 5,000 नामा हा बेसेबांथो हरसेयाव बोरैथो 5,000 लाखो हा दसेल' 5,000 मिनिलायदोंसो बिसोर बुजाना मिनिलायदों आरो गिबियावनो नैबो सोंगोरसिगोन आरो जोंनिखौ फारसेनिफ्राय गामिनिफ्राय आरो बिमा बिफानि नाम आरो गामि मा प्रब्लेम जादों नोंहा दा नैबे नानिया गावनि स्टेटमेन्टखौ माने गुवाहाटीयाव माबोरै फैनाय जादों आरो मा जायगानि बे होनाय जासिगोन फारसेनिफ्राय खिथालाय देलाय ओमफ्राय हा क्लास 12आव बबे कलेजाव फरायो नों हा ओमफ्राय गामिया फुटबलजरा बेसेबां जाखो बे गुवाहाटी फैनाया हा ओमफ्राय बे खामानियाव खेबनैसो थांदो बिदि हा सोरजों मा हारिजों थांदों बर' गोजा अबेनि बर'फ्रा अबेनि मा मावो हा ओमफ्राय बेसेबां होलांखो माने सासे सेंग्राया 10,000 खरि हा ओमफ्राय मा हटेलाव थायोना सोरबा न'आव थायो हा हा हटेलाव थायो बिनिफ्राय गुवाहाटीयाव नों माबोरै फैजेनखो ओमफ्राय नोंसोरखौ बे खामानियाव सोर फाथायो सोर लेंहरो खिथालाय जों बेरायनोसो फैदोंमोन ओमफ्राय सोर बिदि माबा खामानियाव बाहायखो नोंसोरखौ जों राबि आं बिउटि फिसा माबा नोंसोरखौ फाथायग्राया मा नाम फिसा दा न'आव थांफिनना फरायगोन ना मागोन नों माला थांगोन आगष्ट मानाव जोंना क्लास कलेज हा आगष्ट मानाव जोंना क्लास कलेज माने थांगोन डाइरेक्ट नोंसिनि आफाखौ बे भिडिअनि गेजेराव लिंहर गामिनि गेजेराव नोंसिनि न'खरनि मानसिखौ गामिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्टनो मोनथिना मोनथिया गामिनि हा दे खिथा नोंखौ सोर लिंहरा मोखा थिखां ओमफ्राय बे खामानियाव नोंसोर बेरायनानै लाजिना लाजियाखै नोंसोरो हा दिनै बेसेबाङाव फैदोंमोन बेसेबाङाव होगोन होननानै लिंहरदोंमोन नोंखौ हा ओमफ्राय बेसेबां होगोन होनदोंमोन हा जायगायाव हटेलाव थानो होननानै लिंहरदों आरो हा सोर लिंहरनाय हा बिनि हौवाया मा नाम खिथा राज अबेनि बियो दे फार्स्टआव खिथा गामि ओरैनिफ्राय बोरै फैजेननाय खिथा दे खिथा खिथा आंनि नामा जुनालि बिफानि नामा कनि ओमफ्राय जोनोमा 19 काजलगाव हा
आंनि नामा जनालि ओमफ्राय बिफानि नामा कलिन ओमफ्राय बिमानि नामा मुस्रि आं काजलगावनि आं गुवाहाटियाव बेरायनो होननासो फैदों दङ ओमफ्राय गाज्रि खामानियाव थानाय खेबबेसे जाखो हटेलाव थानायाव बबे हटेलाव थादों खिथा हरसे थाखायो हटेलाव नामा हा हा दसेयाव 5,000 ओमफ्य 5,000 थाखाखौ नों मा खालायखो रुम थानायाव ओमफ्राय बिदिनो थांखासिगोन नोंसोरना देहा फाननायनो देहाखौ फानहर हा ओमफ्रायथ' जेनेबा नोंसोरो 5,000नि होदावबाय नालाय जेनेबा बे जाय मानसिफ्रा फैदों बिसोर बर' दा हा सेंग्राफ्रा बहानि सेंग्राफ्रा हा बहानि बबेनि सेंग्राफ्रा खिथा हा हा बहानि मा बङाइ मा गामिनि सेंग्राया बिसोर गासिबो आरो ना माने 5,000 10,000 थाङो आरो बिसोरो 5,000 10,000 बुझबाय ना 5,000 10,000 नोंसोर गामियाव थांफिनसिगोन ना नोंसोरो हा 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 माने बिसोरखौ माने मोजाङै बुजासो माने खिथागोन आरो जोंहा 5,000 10,000 थाङो आरो बिसोरो माबायाव 1 घन्टायाव 5,000 नामा हा बेसेबांथो हरसेयाव बोरैथो 5,000 लाखो हा बेसेबां दसेल' 5,000 मिनिलायदोंसो बिसोर बुझाना मिनिलायदों आरो गिबियावनो नैखौ सोंग्रोसिगोन आरो जोंनिखौ फारसेनिफ्राय गामिनिफ्राय आरो बिमा बिफानि नाम आरो गामिनि माखासे सानैसोनि नाम खिथा आरो नोंस्रा न'खराव साबेसे दं आरो नोंनि नामखौ खिथा दे खिथार' माबा हा गोसा बुं ओरैनो बेबायदि गाज्रि खामानियाव खेबबेसे जाखो थांनाया हा खननैल' थांदों खननै ओमफ्राय बेसेबां लाखो फैसाया हा 10,000 सासेनाव 10,000 सासेनाव 20,000 मा जाथि बिसोरो बर' बहानि हा एक्सचेन्ज बे सासन आरो मोनबावाखै लावथि मानो खारनाय खिथालाय देलाय नै मानो खारनाय खिथा मानो खारनाय खिथा दे मानो खारनाय खिथा दे बे खिथा दे खिथा दे मानो खारनाय खिथा मानो खारनाय खिथा एसे मोजां मोजां बुंग्रा मा दं दे खिथा खिथा हा बेसा बेबो मोनगोन बेबो मोनगोन गयगाव थांनो थाङाखै खिथा थाङा थाङा बिसोरो थाङो दा हा थाङा थाङाखै बे खिथा बेथ' मोनखागोन दे खिथा दे थाङो दा थाङो थाङा थाङा खिथा डेन्जार बुस्थु आरो बिसोर ना माने खुगा सिया माने दा मोनायाव हरनि 12:00 जोंनि बर' सिख्लाफ्रा हटेलाव थाग्रा माने दसे समावनो 5,000 10,000 बिसोरो दसे समावनो 5,000 10,000 बिसोरो जोंनि बर' नैबे
बर' गथ'फोर आरो बेखौ जोङो दिनै गुवाहाटियाव थानाय एक्स एन डि पिफ्रा हमनानै मोनो गासैखौबो दा बिसोरनि बिमा बिफा दंना गैया गामि दंना गैया नै हा मोनजादोंना मोनजायाखैमोन गाननो मोनगोना मोनाखैमोन थाखा फैसा मोनाखैमोन ना फरायदोंमोन बेखौ बुंलांनांगोन नोङो हरनि 12टा 1टायाव एक्स एन डि पिनि अपारेसन गुवाहाटियाव माने गाज्रि देहा फाहामग्रा आरो जाय बिथांमोननि माखासे सिनां दंबावो बिथांमोना जाय लिंकआव फैयो बिथांमोननि मुंखौ जों लाजोब्बाय बिथांमोनाबो माने खारग'नो हानाय नङा आरो दा बिथांमोननि बुंनाय मथेबा माखासे बर' राइडारफोरबो दं होननानै जों खोनानो मोनो बिथांमोननि खुगानिफ्राय आरो जायफोर बिथांमोननि माखासे साप्लाइमेन्ट बिथांमोना माने फ्लेटआव थायो जाहैदों माने थाखा फैसा गोनां गारि गुरा गोनां नायदो